खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आंना दिनैनि भिडिअआ माने जोंनि दाउ हांसोफोरा माने बेमार जानानै थैजोब्बाय नालाय बेखौहायनो मा खालामखो जोंहा बेदरफोरखौहाय माबैसे बेसे बुरजा थैखो बेफोरनि सोमोन्दैनो आंनि दिनैनि भिडिअआ जागोन आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। माने गोसोखौ एसे गाज्रि मोनो आरो जेनेबा बेबायदि एफा खस्थ' खालामनानै फिबाय जेनेबा खस्थ' खालामनानै फेदेरबाय बेफोर हांसोफोरखौ जेनेबा दाउआथ' एसेबां खस्थ' नङा जेनेबा ओमफ्राय बे हांसोफोरनादि नोंनो टाइम बाय टाइम आदार होथारनांगौ ना नोङो बबावबा थांबाबो हांसोफोरनि थाखाय आदार होनांगौ होननानै होसो फैनांगौ जायो आरो स्पेसियेलि आंनि हासबेन्डनि थाखाय आरो आंहाथ' एसेबां माने माबा नङा आंनि बोराया जा खस्थ' मोनदों आरो आङो बे भिडिअखौ माने जेब्ला फार्स्ट बेमार जाजेनदोंमोन ना अब्लानो क्लिप खालामनानै दोनदों आरो अब्लानो खेबनानै दोनदों आङो। ओमफ्राय दा आं इडिट खालामनाय टाइमावथ' गैला बेयो मासेबो गैला होनजायो। 10थासोल'सै खोमा गासै 100थानि बारा दङमोन बेयाव गासै 10थासोल'सै खोमा माखासे फाननो मोनबाय आरो जेनेबा बाजाराव माखासे लांदों बोराया थेवबो बुरजा फाननो हायाखै आरो बिदिनो सानसेयाव माथाम माब्रैफोरल' लांनानै बाजाराव लांनानै फानहैनो हादों। आरो बे बेमार जाजोब्बायना आरो बिदि बेमार जानाय टाइम बेबायदि समाव गोजां बोथोराव दाम खम जाखायो खोमा माने बे बोथोराव बेमारा फैखायोनो आरो गोजां बोथोराव बेमार जाखायोनो हांसो फारौफोरा दाउफोरा आरो दाउ हांसोफोरा ओंखायनो नांगौसिबां माने मोनाखिसै आरो बेखौथ' गासिबो बायनाय गोजासोना हांसोआ फिसायाव बायनानै लाबोजोबनाय गोजा आरो गासिबो दा गैला आरो थैजोब्बायानो 10थासोल'सो दंसै खोमा। फिसायाव साननैजोंनो सानथामजोंनो दाना लाबोनानै होफैबाय थानांगौ आरो गिदिरनो माइ बस्था बायै होबाय थाबायना बेयावनो जा खरस थांदों आरो जोंनिया हांसो फिनायाव आरो एखमबा माइरं बस्था बायनानैबो बेखौ सङै होबाय थादों जि गेसाव संनाय गेस खरसबो जादों आरो जा खरस थांदों जायखिजाया हांसो फिनायावहाय ओमफ्राय जेसेबांखिनि मोननांगौमोन बेबायदि मोनाखिसै आरो बेमार जाना होबायबा हांसोफोरखौथ' थैनायफोरखौ माखासे गारहरनांदोंसो थैनाया गोबाव जाबाथाय मोनामो हांसोआ जानोनो हाया माने बेदरानो मोनामजोबो आरो ओरैनो हांसोआ मोनामखायोना हांसो बेदरा आरो थैनाया गोबाव जाबाथाय बांसिन मोनामबावो जानो हाया माखासे मेरला गारहरजादोंसोलै नै सेस बिसोरो गैला गासिबो बिसोर फार्स्ट आरो गिदिरासो थैजोबदों सेस फार्स्टआवहायनो आरो गिदिर दाथ' गैला थैजोब्बाय जेनेबा गासिबो फिसा एसेल'सैसो इदि गुफुर गिदिराबो मासे गारहरजादोंसो थैना थानायखौ नुस'नाखै आरो ओमफ्राय गोबाव जाबायना मोनामबाय ओंखायनो गारहरनांबाय। आङो हांसोखौ उनावहाय हांसो बेदरफोरखौ मा खालामखो बेनि क्लिपखौ लायासै आरो बे फार्स्टआव बोरैबा बे खेबफ्रांनायानो आरो माने बे फार्स्ट नुजेननायावनो माने आं गोसोखौ गाज्रि मोनदों आरो बोरैबा सुखुवा मोनदों ओमफ्राय बिदिनो हांसोनि माबाबाथाय हांसोनि बाथ्रा रायलायबा जेनेबा हांसोफोरखौ थैनाय नुबाय थाबानो गोसोखौ गाज्रि मोनोमोन आरो आङो ओंखायनो भिडिअ लाबाय थायाखिसै आरो आङो बे फार्स्ट खेबनायानो। दा दाउ बेदरखौ जोंहा मा खालामो बेखौ नायलांदो नोंथांमोना। जोंना दाउआ नै जिरायग्रायावसो थैयो दैलांबाय नै दैला गालांबाय बेयावनो दाउआ बेमार जानानै थैजोब्बाय। बे दहायनि सियाराव बिदै दैनाय दाउआ बेनोमोन आरो बिमाया बेयो थैबाय। नै बेयो गरमब्ला बेदरा गोसोमथार बेदरानो गोसोम जायो ओमफ्राय नैबे दाउ मोजांखौ माखासे फोराननानै दोनबाय माथाममोन ना बेदरा बुरजा ओंखारदोंमोन गिदिरमोन ना दाउआ माखासे संनोसै माने संबाय माखासे जानो आलुजोंहाय दा नै माखासेखौहाय फोरानबाय आरो
नै आलुजों संबाय आंहा दाउ बेदरखौनो गोथावनो मोनफा मोननैल' होदों आरो टेस्टि नुखाबाय दा जानोसै गोथाव एवबावलायबाय आरोबाव खालायलाय बियो दिनैबो माथाम थैबाय मैयाबो माथाम थैथाराखैमोन आरो थैहां जाबायमोन ओमफ्राय फुथारबाय नङाबाथ' मोनजानाय नङाना बेखौ सावनानै जानोसै रुखांबाय आङो 5 मिनिटसो रुबाय आरो ओमफ्राय नै दा संख्रि हालदै होनानै रुदोंमोन दा थाव फुनबाय सावनोसै सावनानै दुन्दिया बानलु होनानै लगायनानै जानोसै गोथावनो नै संख्रि लगायबाय एसे आं रुनायावनो एसे संख्रि होनानै रुखादों आरो बेयो चिल्ली पाउडार बानलु गुन्दैखौ लगायनोसै एसे बेखौनो दा सिमबाय थानो जोंहा आं बिदि गथायसो जानो लुबैदों बेखौ ओमफ्राय आलु सिमबाय नङा होमबाबो हांबाय नै बिदिनो मोनसिगोन मालाय उखुन्दैजोंनो माबाजों अरखि मा होनो अरनि पावारजोंनो बेखौ बेलथाय होबाय थानांसिगोन आरो ओमफ्राय बेलथायनानै होबाय थागोन आरो बेखौ सिङाव मा होनो दाउ आथिं ओमफ्राय सायाव दाउ बेदर बेयावबो हांनाय बेयावबो हांनाय बेदरानो बेदर जाबाय जोंना दा आरो सिङाव मैयानि फोराननाय दंबावोसो न'आवहाय आरो माखासे अरदाबाव संगासिनो मोनगासिनो नालाय नै सावखांनानै फिसा फिसा हाफ्लेबाय आरो दाउ फेन्दाखौ हाफ्लेनानै दा संख्रि फानलु होनानै लगायसिगोन आरो गोथावनो दुन्दिया होनसै निम्बु सामब्राम गोजा दा टेस्टि जाखायो मोनसे दंबावो ना बेनि एसे गिदिरा संख्रि नांगौसै जायाखैबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अननानै भिडिअखौ लाइक खालामना होदो शेयार खालामदो बाय बाय